पास जानो हाबाय नङा होमबा बबे स्कुलनिफ्राय फरायनानै पास जानो हादों गेवलां गोजौ फरायसालि रनसायथाम नङा होमबा चिरांनि नङा होमबा ओमफ्राय नों बेसेबां पार्सेन्ट लानानै पास जादों 59.50 औ लेटार मोन्दोंमोन नामा मायाव मोन्दों लेटार एमआइएलआव नों दा बर' मिडियाम फरायनानै नों मेट्रिक पास जानो हाबाय नङा होमबा नोंनि गोसोआव दा माबायदि मोन्दों नोङो दा बर' मिडियाम फरायनानै गोरा मोन्दों ना गुरै मोन्दों मिडियामखौ एसामिसजों रुजुनायाव गोरलै मोन्दों फरायनो मोजां नङा होमबा औ दा ओमफ्राय दा नोङो बर' मिडियाम फरायनानै मेट्रिक पास जाबाय नङा होमबा दा नोङो उनावहाय नों मा मिडियाम फरायनो लाबावदों आरो मा सानबावदों जेना देनां पास जानानै नों मा जानो सानदों बर' मिडियाम फरायनानै मोजां मानसि जानो सानदों समाजनि मोजां हाबा मावनो सानदों नोंनि थांखिया मा जेनेबा इयुनाव नोङो मा जानो सानदों पाइलट जानो सानदों मोजां बिराद मोजां आइडिया मोजां एम जोङो नोंखौ जोंनि गोसोनिफ्राय बरायबाय आरो बर' मिडियामखौनो लाबोगोन नङा होमबा ओइचएसआवबो बेबायदि नोङो फरायनानै जाहाथे साक्सेस क'क्राझारनि CITआव सोलोंथाइ लानो गोसो जानाय फरायसाफोरनि थाखाय मोनसे फोसावथाय 2025-26 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय क'क्राझार CITआव सोलोंसाफोरनि मुं थिसननायनि थाखाय एन्ट्रेन्स आनजादा खुंजानो थांगासिनो BTSनि राजथावनि नोगोर क'क्राझाराव थानाय मिरु सोलोंथाइ फसंथान सेन्ट्रेल इन्स्टिट्युट अफ टेक्न'लजियाव 2025-26 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय गुबुन गुबुन आयदायाव फरायसाफोरनि मुं थिसननायनि एन्ट्रेन्स एग्जामिनेशननि थाखाय अनलाइन आर'ज गथायनाया दासान्दि सोलिगासिनो दं आरो फैगौ 31 मेआव जोबथा जागोन डिप्ल'मा आन्डार ग्रेजुवेट पस्ट ग्रेजुवेटनि थाखाय एन्ट्रेन्स आनजादा 8 जुनाव खुंजागोन आरो PhDनि थाखाय 15 जुनाव एन्ट्रेन्स आनजादखौ खुंनाय जागोन CIT क'क्राझाराव नोंथांमोनहा गुबुन गुबुन गोबां आयदाफोर जेरै डिप्ल'मा कर्सआव सिभिल इन्जिनियारिं कम्पिउटार साइन्स एन्ड इन्जिनियारिं इलेक्ट्रनिक्स एन्ड कमिउनिकेशन इन्जिनियारिं फुड प्रसेसिं टेक्न'लजि कंट्रोल एन्ड इंस्ट्रुमेन्टेशन इन्जिनियारिं एनिमेशन एन्ड माल्टिमिडिया टेक्न'लजि आयदायाव सोलोंथाइ लानो हागोन बेचलर अफ टेक्न'लजि कर्सआव सिभिल इन्जिनियारिं कम्पिउटार साइन्स एन्ड इन्जिनियारिं इलेक्ट्रनिक्स एन्ड कमिउनिकेशन इन्जिनियारिं फुड इन्जिनियारिं एन्ड टेक्न'लजि इंस्ट्रुमेन्टेशन इन्जिनियारिं आयदायाव सोलोंथाइ लानो हागोन बेचलर अफ डिजाइनिं कर्सआव माल्टिमिडिया कमिउनिकेशन एन्ड डिजाइन आयदायाव सोलोंथाइ लानो हागोन मास्टार अफ टेक्न'लजियाव वाटार रिसर्च एन्ड हाइड्रलिक इन्जिनियारिं कम्पिउटार साइन्स एन्ड इन्जिनियारिं फुड इन्जिनियारिं एन्ड टेक्न'लजि ग्रीन एनार्जि टेक्न'लजि आयदानि सोलोंथाइ लानो हागोन मास्टार अफ डिजाइनिं कर्सआव माल्टिमिडिया कमिउनिकेशन एन्ड डिजाइननि सोलोंथाइ लानो हागोन लोगोसे सिभिल इन्जिनियारिं कम्पिउटार साइन्स एन्ड इन्जिनियारिं इलेक्ट्रनिक्स एन्ड कमिउनिकेशन इन्जिनियारिं फुड इन्जिनियारिं एन्ड टेक्न'लजि इंस्ट्रुमेन्टेशन इन्जिनियारिं मेकानिकल इन्जिनियारिं फिजिक्स मैथमेटिक्स केमिस्ट्रि हिउमेनिटिज एन्ड ससियेल साइन्स आयदायाव PhD डिग्री लानो हागोन अब्ला मानोथो गोबाव खालामनो क'क्राझारनि CITआव गोजौ आरो गुन गोनां सोलोंथाइ लानो थाखाय गोजौआव मख'नाय अक्ट'नि गेजेराव अनलाइन आर'ज खालामदो आरो थिखानाय अक्ट'आव एन्ट्रेन्स आनजादाव जिरायदो आरो मुं थिसनदो बांसिनै रोखायै मिन्थिनो थाखाय नोंथांमोनहा 9365031406 मबाइल नम्बराव फोनांजाब खालामनो हागोन